हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनखौ गिबियावनो निमाहा होगोन होनना मिजिंथिनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ'नि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअ'आ मानि बागै जागोन। लोगोफोर मैया आङो बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खान बिथांनि फैनो गोनां गोदान बलिउड मुभि जवाननि सायाव मोनसे आपडेट्स लाबोदोंमोन, जेराव जों शाहरुख खान बिथांजों लोगोसे बर'नि सासे सुबुंखौबो बे मुभियावहाय मोनसे फिसा रलावहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर आं बे भिडिअ'खौ बानायनायनि गुबै जाहोनानो जादों आं बे शाहरुख खान बिथांनि फैनो गोनां मुभिनि भिडिअ'नि लिंकखौ आं कपि खालामनानै आंनि इउट्युब कमिउनिटि टेबावहाय मनालिसा हाजवारी बिथांनि फटकजोंहाय भिडिअ'नि लिंकखौहाय कपि पेस्ट खालामना होदोंमोन। लोगोफोर आं बेखौ नोंसिनो स्क्रिनावहाय होना होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर आं बे कमिउनिटि टेबावहाय बे पस्ट शेयार खालामनायावहाय सासे नायगिरिया बेनि सायावहाय मोनसे गाज्रि राव बाहायहरदों एबा गाज्रि वर्ड्स लिरना हरदों। आं फरायबाय थाला लोगोफोर, नोंथांमोननि स्क्रिनाव देखायना होगोन आं, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' स्क्रिनाव नुखाबायानो जानांगौ बिथाङा मा बुंदों। ओमफ्राय लोगोफोर आंनि गासै नायगिरि नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। ना आंनि मैयानि शाहरुख खान बिथांनि मुभिनि आपडेट्स लाबोनायावसो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदों, नोंथांमोना भिडिअ'खौ खनसे नायफिननानै कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोफोर। आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।